फुंनि गोजोननाय बयनिबो जासिहरदों आरो दानो बे समावहाय आं आरो आंनि बिहि जोङो नैबे 31 एलपि स्कुलाव दानो जोङो भट होखांबाय आरो भट होनायनि उनावहाय जिखिनि रायजोफोरनि जिखिनि मतामत जिखिनि अननाय बेखौहाय जोङो नुनो मोनदों आरो निस्सय खालि नैबे रामदेव गामिल' नङा अभारअल जिमान जोंहा 65टा जे जोंहा सेन्टार दङ बे सेन्टारनि मोनफ्रोमबो जायगायाव जों पिकखौ लादों मोनफ्रोमबो जायगायाव मोजाङैनो भटआ जागासिनो दङ आरो मोनफ्रोमनिफ्रायबो मोजां रिजाल्टआ बे फुंनि समावनो फैगासिनो दङ आसा खालामो बियो जोबजासिम मोजां रिजाल्टआ ओंखारहैगोन आरो आं बेखौल' खावलायहरनो नागिरदों जुमदार समस्तिनि साफ्रोमबो मानगोनां भटार्सफोरखौ सान्थि भाबै भटआ होथों आरो गावनि अधिकारै भटखौ होनो मोन्थों आरो मोजाङै भटआ जोबनानै थांथों बेखौनो बयनिसिमबो आं खावलायनाय दं। नोंथाङा बेसेबां आसा खालामदों? आबावथ' आं डेफिनेटलि आसाया 100% मानोना दिनैल' नङा 1 बोसोरनिफ्राय आङो रायजोजों थानानै खामानि मावबोदों एज ए ससियेल वार्कार हिसाबै बेनिखायनो दिनै रायजोफोरा आंनि सायाव फोथायनाय दं आरो आंनि सायाव मोनसे अननाया दं आरो आंबो अरायसम बिथांमोनजों थानानै आं अननायखौ होलांगोन आरो जेखिनि आङो इलेक्सन केम्पेइनाव खोथा होदों बेखौ मोनसे देरहानायजों लोगोसे खामानि मावना होगोन बे 100%।